दंजोबो गासिबो माइ दुब्लि माइ गायथ'वाखै दाबो स्वागत सरलपारानि हाग्रायाव स्वागत खालामबाय नोंथांमोनखौ एन्ट्रि अफ रडिं बेबो हाग्रा गेजेराव पतंगों में होली वाले रंगों में झूमेंगे फिर आधा घन्टानि सिगांनिफ्रायनो बे आबौखौ होसोगासिनो आङो दाबो मोनानै दासो मोनदों स्पिडा नायदो 40 बोरायबाबो डेन्जार सालायखायो नायलाय सिंग्रा बायदि बिरलांलायबाय होसो Find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show we're coming to win it. सात नाम्बार हाग्रा गेजेरनि बेयावबासो थानो न' लुनानै दोनफैलायखो तड़पाया गया सताया गया मेरा यीशु मसीह सब सहता गया तड़पाया गया सताया गया मेरा यीशु मसीह सब सहता गया तड़पाया